Bsnl सिम बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां Bsnl सिम बाहायगिरिफ्रा थाबैनो 5G टावार मोननो हागोन। नंगौ हादराव कौटि Bsnl कास्टमारफोरनि थाखाय गेदेर खौरां हादर नाङैनो Bsnl नि टावारनि खामानिया सोलिगासिनो दं। Bsnl सिम बाहायगिरिफ्रा थाबैनो 5G टावार मोननो हागोन। नोंथाङा जुदि सिमखौ Bsnl आव पर्ट खालामनो सानदोंब्ला थाबैनो खालामनानै लानो हागोन। गासै हादरावनो 80,000 टावारफोरखौ बांहोनाय जागोन। Bsnl आ सिगांनिफ्रायनो 15,000 उफ्रा 4G टावारफोर गायसनखांबाय आरो दा Bsnl अथ'रिटिया 2025 मार्च दाननि सिगां 1 लाख बुस्ट नेटवार्क टावार खालामदों आरो Bsnl आ 5G सिबिथायनि आदबबो खालामदों। जिअ' एयारटेल आरो रिचार्ज बांनायनि उनाव Bsnl आ दा बाहायगिरिनि साखाथियाव फैदों। Bsnl आ गं 15 बिरखंफ्राव बाम्पार अफार होदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।